Hi guys, लोगोफोर आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय आंनिथिंनिफ्राय नैबे मोनाबिलि समाव मोनसे टपिक लानानै फैदों। बे आंनि टपिकआनो जाहैबाय नोंथांमोना मोजां खोनासङो होननानै आं आसा खालामो। जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबानो जाबाय जाहाथे बुजिनाय बायदि। आंनि टपिक लाबोनाया जाहैबाय दिनैनि टपिकआ जाहैबाय बेनोसै जोंनि आसामनिफ्राय जितु बर' सेंग्राफोर गोजानाव दंफैयो। बे गोजानाव फैदों थिगानो नाथायब्ला ओरैबायदि नुनो मोनगासिनो दं दासान्दि गावनि मेगनजों थारमाने फालतु जायै लोङै गोसोखौ हगारसारनानै बेरायलाबायनो थानाय आरोना गावनि न'खरखौ बावगारनानै थानाय बायदि बोसोर बोसोर जाफैना दङ बर' सेंग्राफोरा आरोना गोदाव सोरावहाय। बेफोरो जाहाथे आंनि भिडिअखौ नुनानै जाहाथे गोसो सोलायनाय बायदि बे कन्टेन्टखौ लानानै फैदों आरोना बे टपिकखौ बुंनाय जादों। जाहाथे आंनि इउटुबखौ जुदि आंनि भिडिअखौ बोरैबा नुसननानै बिथांमोना जायफ्रा गोदाव सोराव जानानै दं बिसोर बुजिनाय बायदि आरोना। मानोना होमबा जोङो गोजानाव फैबाय जेब्ला गोजानाव फैनानै जेनेबा गावनि न'खरखौ गावनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बयखौबो जों गारनानै फैबाय खामायनो होननानै रां खामायनो होननानै फैनानै बेफोरबायदि बाहेरायाव गोदाव सोराव सोलिबाथ' जायाना। मानो होनबा नों सेफटि सोलिनांगोन। सेफटि सोलिबासो नों थाखा फैसा बुथुमनानै न'आव लांनो हागोन नों गावनो गाव थाखा फैसा खामायनो होनना फैनाय मानसिया बेफोरबायदि जायै लोङै हदायबो सानफ्रोमबो जौ लोंबाय थायोबा बोरै जानांगौ। जौजों गोदोसोनाय जुवाजों गोदोसोनाय बेफोरबायदि सोलिबा बोरै जागोन। बेनिखायनो आं नैबे टपिकखौ लानानै फैदों आरोना। बे जोंनि जेसेबां बर' सेंग्राफोर दंफैयो गोजान जायगायावहाय परदेशआवहाय खामानि मावनो थाफैदों बिसोरो जुदि एसे आंनि भिडिअखौ नुसनबाय दंबा बोरैबा एसे खोनासंनानै गोसो सोलायनाय बायदि आरोना गोसो सोलायबानो जाबाय एसे। मानो होनबा बहुत साननांगौ जायो गोजानाव फैबोला ओरैनो जानो लोंनो फैयाखै जों गोजानावहाय। जानाय लोंनायखौलाय मा गावनि न'आव मोनजाखायो। जों गोजानाव मानो फैदोंब्ला जों थाइसे थाइनै रां खामायनानै गावनि न'खरखौ जौगाहोलांनोसो फैदों गोजानाव। बेफोरबायदि जानाङा जोंनि सेंग्राफोर बर' सेंग्राफोरखौ बुंनाय जाबाय आङो जाय मानसिफोरा बेफोरबायदि फालतु जानानै दं बिसिनि थाखायसो बानायनाय जादों बे टपिकखौ। गोसो सोलाय गोजानाव फैनानै बेफोरबायदि गोदाव सोराव खालामजाया आरोना गोदाव सोराव सोलिजाया। मानोना जोंहा बे इयुननि फारसे साननांगौ गोनां दं नोंसोराबो इयुननि फारसे साननांगौ गोनां दं। बयहाबो मोनसे इयुन दं बयहाबो मोनसे संसार जालांनायनि खोथा दं। मानो होनबा गोजानाव फैनानै बेफोरबायदि गोदाव सोराव सोलिलांनाया थिग जाया आरोना। आखाइ हमथानानै सोलियो नों थाखा खामायनो होननानै फैबाय जेब्ला थाखा खामायनानै थांदो न'आव बेबायदि जानांगौ आरोना। गोसोखौ हगारसारनाङा आरोना। आरो बे मा होनगोन से नम्बरावनो बे गाज्रि खामानियाव थांनाय गान्जा सोबलाबायनाय आरो जौ लोंलाबायनानै जुवा गेलेनाय पेमेन्ट मोनबा बेफोरबायदि जानो नाङा आरोना। जे पेमेन्ट मोनबाय खामानि मावखांनानै पेमेन्ट मोननाय लोगो लोगो ट्रेन्सफार खालामखा गावनि न'आवहाय हरखा आरोना बेबायदि खालामनांगौ आरोना। अब्लानिया नोंसिनि न'खरनि आइ आफा जोंनि न'खरनि आइ आफामोनाबो मोजां मोनगोन बेबायदि खालामोबा। नों एफा गोबाव जानानै जुदि फैसा हराब्ला न'खरा माबोरै सोलिगासिनो दं सोलियाखै बोरै जानांगौ। न'खरनि बिमा बिफाफ्राबो गोबां दुखुआव गोलैसोना थागोन नोंखौ गोसोखांबाय थागोन बोरै मा जाहैदों आंनि फिसाया माथो खबर गैया दबर गैया माथो थाइसेबो फैसा हरनो हाया माया बेफोरबायदि गोबां सानगोन गोबां दुखु मोनगोन आरोना गावनि बिमा बिफाया। बेनिखायनो जाहाथे बिदि बिमा बिफाखौ गावनि असे बिमा बिफाखौ दुखु होआलासिनो एसे सांग्रां जानानै एसे गोसोखौ हमथानानै गोसोखौ कन्ट्रलाव लाखिनानै खामानिफोरखौ मोजाङै मावनानै फैसाफोरखौ मोजाङै बुथुमनानै आखाइ हमथानानै सोलियो आरोना। सेंग्राफोरखौ आं बुंनाय जादों जेसेबां जोंनि बे गोजान जायगायाव दंफैयो आंबो आसामनिया आंबो बर'आनो आंबो बर'खा आरो आंबो गोजान जायगायावनो दंखायोखा। गावनि न'आव गैखाया आंबो आसामाव गैखाया दायो आंबो दंफैयो तामिलनाडु चेन्नाइआवसो दंफैयो आंबो। आरो आं बेनिखायनो आं बे टपिकखौ लाना फैनाय जादों जेनेबा बर' सेंग्राफोरखौ आं गोबां लोगो मोनदों आरोना। बेबायदि जौजों जुवाजों गोलैसोना थानाय हरसे जुवा गेलेसिगोन हरसे तास गेलेनानै जौ लोंनानै फुङावहाय डिउटि थांला बिदिनो 30 दिन डिउटि मावनांगौ 15 दिनल' डिउटि मावसिगोन। बेबायदि 15 दिन डिउटि मावनायनि फैसायाथ' बे रुम भारायावसो होनो ना जानायावसो होनो ना मासो खालामनो बेलाय ना न'आवसो हरनो। बेनिखायनो जुवा गेलेनाय तास गेलेनायखौ गारनानै जौ लोंनायखौ गारनानै एसे गोसो होनानै डिउटि मोजां खालामबानो मासावहाय खमाव 15-16 हाजार फैखागोनखा। बे 15-16 हाजार फैयोब्ला 5 हाजारखौ रुमाव गारनानै जानायाव रुमाव गारनानै 5 हाजारखौ 10 हाजारखौ आरामसे न'आव हरनो हायो बेबायदि सोलिनांगौ आरोना। बे जोंनि बे बर' सेंग्राफोरनि थाखाय बे टपिकखौ लाना फैनाय जाबाय आरोना दिनै। नोंथांमोना जुदि आंनि बे टपिकखौ जुदि मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना। आरो स्किप खालामालासिनो आंनि भिडिअखौ नायबासो बुजिगोन नोंथांमोना।
आरो बिदिनो आं जाहाथे गोदान भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि आंनि गोसोखौ गोजोन होदो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो शेयार खालामना होदो दे बिदिबा लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन आंनि टपिकआ बिसिबांसै बयखौबो आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनाय बावहरबाय दे बिदिबा बाय बाय गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय खुलुमबाय